हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बड'लेण्ड स्पेशेल एन्ड टेकनिकेल चेनेलाव बरायबाय। अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो। बेजों लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। स' बिदिब्ला नायलांदो आंनि भिडिअखौ। थेंक इउ। सोलोंगासिनो दङ। आंबो सोलोंनांगौलै, रोङा आंहाबो। एबारसो गारि सालायनोसै र'। सालायगासिनो। गाखोफानि र' गाखोफानि। गाखोफानोसैब्रा। सालायदो दे। मा थाद' होखो? ड्राइभारा बारा थिग नङा। बोरो ड्राइभारनि मोखांखौ नायनि। इउटुबाव हगारनांगौ रा। इदिट खालाम। बे नों दहाय सालायनायजों गाजोल गैयालै बेयाव बल जोग्रायाव मारै गाजोल थानांगौ? बे लिक बानायनायजों सालायनांगौ। लिकखौ सिनायाना? निसान बानायनानै लाबोगोनलै र'। बिदिबासो जाखायो। औ, निसान बानायनानै लाबोगोन। गेदा बानायना होनांगौ। औ, होमबासो जायो। जों सोनांगौ। र' निसान सोनोसैबो र'। बैला गन दं, गन गायो। नेक्स्टआव होनोसै। आं गाबोन सोलोंबावगोन। गाबोनथ' क्लास गैखाया। आंबो हजोंबो उफाय गैला, गोजां बोथोर फैबाय। दिउटियाव थांनांगौआ। रोंबाथाय मोनसिगोन, हजोंहाय बायबाथाय जाबायना।